मोनामदों आगै नोंनि गाननाय जोमनाया हासुदै हासुदै मोनामदों आगै नोंनि दख'ना गाननाया खिफि खिफि मोनामदों आगै नोंनि गाननाय जोमनाया हासुदै हासुदै मोनामदों आगै नोंनि दख'ना गाननाया सुनानै लाय लाखिया फाग्लाखौ मानो बिदि गानांगौलाय दख'नाखौलाय हिनजाव बादिलाय हिनजाव संनो लांबाय आं फाग्लाफोरखौ आयु आसला आथिंनि आसुगुरनिफ्राय गासिबो खर'सिम रेक सिगनाल जोब होथायाबो मानि दावराव दावसि नोमा नोमफानि हाथासुनि बायदि मोनदों ए सानखौ नुवाखै टाइमखौ नुवाखै बे बेसेबांबा साना गोजौ जालांबाय आइ आफानाव आलासि जाहैनो होननानै बुंनायखौ मा जाखो नोमा नोमफानाव जाहैनो मा मडार्न ड्रेस बेलाय दख'ना गानबासो थांफानो मोनगोन मा दख'ना गाना आं गासपारजि माने दख'ना गाननानै थांनो आं मैयानो गोदान मडार्न ड्रेस बायखादों आंहा बेखौनो गाननानै थांगोन आं आमेरिका मोनदों नों बेखौ आमेरिका मडार्न ड्रेस गाननो प्रिया তুমি হয় না মোর ও জিয়া তুমি মোর বুকু बुजिदों नों मोसौ दोस्लायनो होनना फैयाखैथ' नों खिनो होननासो फैदों आंखौ नुनासो नों मोसौ दोस्लायफ्लादों खिब्रा खि मा जानोसै खि एख' जाया आं नाया दे खि रोसैब मेन्देला